खुलुमबाय नोंथांमोनखौ सानसेयारि रादाबाव बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं नोंथाङा जुदि निउस खोनासंनो मोजां मोनोब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला कारन बे चेनेला गोदानसो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ थावदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि रादाबखौ आं फोसावलांसै गिबि खौराङाव जोबथारनायाव भारतनि मोनबा रायजोनि बिसायख'थिया जोबनानै थांबाय मैया सोनाब बंग एबा वेस्ट बेंगलनि बियाबफोराव नैथि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थिनि भट थुनाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय दायो बर्डनि रिजाल्ट थामहिनबा जयैनो मोनबा रायजो आसाम केरेला पुडुचेरी तामिलनाडु वेस्ट बेंगलनि बर्डनि फिथाइखौ 4 मे खालाराव फोसावनाय जागोन एबा भट थुनायखौ साननाय जागोन बुंनो थाङोब्ला बर्डनि रिजाल्टखौ मोननो थाखाय बारा गोबाव सम गैलिया बबे रायजोआव मा पलिटिकल पार्टिया सोरखारखौ थागोन बेखौ 4 मे खालाराव मिथिनो मोननाय जासिगोन बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि एक्जिट पोल फोसावनायखौ नुनो मोनदों मोनबा रायजोनि एक्जिट पोलखौ बायदि पलिटिकल पार्टिया गावसोरनि आसा एबा प्रेडिक्शनखौ फोसावदों थामहिनबा दासान्दि बर्डनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो आसाम आरो BTCनि एक्जिट पोल फोसावनायखौबो नुनो मोनगासिनो दं बर्डनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो फोसावनायखौ नुनो मोनदों आसामाव NDA एलायन्सखौ नायोब्ला मोन 120 बिधानसभा बियाबनिफ्राय BJPआ मोननो हागोन मोन 65निफ्राय लानानै मोन 70 मासिनि गेजेराव PPबा मोनगोन मोन 9 आरो मोन 10 नि गेजेराव SEPआ मोनगोन मोन 7 मासिनिफ्राय मोन 9 नि गेजेराव UPPLआ मोनगोन मोनसे बेराफारसेथिं कंग्रेसआ मोनगोन 27 आरो 32 नि गेजेराव RDआ मोनगोन 1 AJPआ मोनगोन 02 बायदि एक्जिट पोल फोसावनायखौ नुनो मोननाय जादों।
नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बेजों लोगोसे नोंथाङा लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय गोजोन्थों